थांनाय हराव जोङो ओंखाम जाखां लोंखां गथ'फोरखौ फुथुनो होनानै बिसिनायाव हाबबायमोन। हाबना गथ'फ्रा उन्दुलांनायाव जों बाहेरायाव पेसाब खालामनो होनना ओंखारबाय। बे समावनो जोङो टाइमबो जायाखै होननानै 8:35 ओंखारनाय जादों जोङो टाइम जाथ'वाखै होननानै जों गामाखालिबो जोङो 10था गाहामसिम मालाबा 10:30सिम थाखायो आरो। ओमफ्राय मैयानि बेलायावबो जोङो दासो 8:35 जादों होननानै जोङो दसे जिरायदोंमोन। जिरायना दै सै लोंदोंमोन, आथिं आखाइ सुदोंमोन। बाहेरायावनो दसे अखाबो गारबाय कारेन्ट फैबाय होनना स्रां स्रां जिरायबाय थादोंमोन। बे समावनो जोंनि लांगोनाजों गंनै सिनाय मोनै पालसार गारिया थांनायाव आं नाहरदोंबो गारिनि शब्दखौ खोनासंनानै आं पालसार थांदों होननानै रायलायलायबाय आरो जों सानैजों मालिकजों आंजों। दानाबा खाथियावनो LP स्कुल दङ, राङागरा गुदि फरायसालि। बेनि फोथाराव बे गारि गंनैया लाखिहैबाय, पालसार गंनैया लाखिहैनानै दसे थानायनि उनाव जों बिदिनो मालिकजों जों टाइम जायाखै होनना रायलायबाय थाबानो 3 मानसिया फैबाय सिदायैनो फैनानै एसे बे सिथ्लायाव लेंहरबाय जोंखौ। जों फिल्टारनि खाथियाव दंमोन नालाय, दै लोंखांनानै आथिं सुनानै जिरायनायमोन, आथिं रानहोनायमोन। दानाबा एसे ओरै फै होननानै लेंबाय, ओमफ्राय न'आव हाबनो थिनबाय। बेयावनो मालिकआ मानो हाबनो होननानै सोंबाय आरो। हिन्दीनि रायलायदों बिसोरो गिबियाव। हिन्दीनि रायलायनायाव मानो हाबनो होननायाव रलाय होननानै मालिकआ एसे हमनाय बायदि खालामदों आरो। बेयावनो सिलाइखौ बरननानै बिसोरो पिस्तलखौ बरननानै मालिकआव बेयाव होयो, ओमफ्राय आंखौ खुख्रिजों गोदनायाव हानो नागिरो आरो। ओमफ्राय सिङाव थांगोन ना थाङा, नोंसिनि जिउ नांगोन ना नाङा होनबाय आरो हिन्दी। ओमफ्राय बिदि होननायखाय जों र' खोथाया बेलेगसो बिफा, जोङो र' माबा मोनसे रायलायनोसै होननानै सिङाव हाबहैबाय। सिङाव हाबनाय टिभि रुमखौ सिगां मोनग्रोयो। टिभि रुमाव कारेन्टआ जोंबाय थादोंमोन। बे जोंबाय थानायाव कारेन्टआ खोमोर होनग्रोबाय गावसोर एसे फावसायनानै। दानाबा कारेन्टआ खोमोर होननाय समाव बे टिभि रुमाव सुइचआ गैयामोन, ओंखाम संग्रा रुमावसो दङमोन सुइचआ। बेखौ थांनो नागिरदों, अबाव थांनो नागिरदों होननानै आंखौ फाथिबाय, सिलाइजों फाथिदोंमोन। ओमफ्राय बे समाव आङो दरजाखौल' खुलिना होबाय, बेयाव दङ सुइचआ होननानै खोन्थाना होबाय। बेयाव थांना बिसोर कारेन्टखौ खोमोरहैबाय आरो रुम सिङाव जोंखौ सानैखौबो थौ होननानै लाना थांबाय। सिरि था जाबाय आरो, जेबो आवाज होनो होआसै जोंखौ। दानाबा मालिकजों जों थांबाय। मालिकआ बोरैबा जाजोब्बाय, माने एकदम हुसखौनो मोनि, बोरैबा दांगा सांगा जाजोबखाबाय। बेखौ बिसिनायाव फज'बाय आङो। गथ'फोराबो बिसिनाया गुवारखा नालाय, ससेथिं उन्दुदों, ससेथिं जों उन्दुयो। दानाबा बिसिनायाव फज'बाय। ओमफ्राय र' सिरि रायलाय होननानै कारेन्टखौ खोमोरनानै रायलायबाय। दाथ' इलेक्सननि केम्पिं सम, जोंनो दानो 1 लाख रां हर होननानै बुंबाय आरो बिसोरो हिन्दीनि बुंबाय। बे समाव हिन्दीनि बुंनायाव जोङो गोमोबाय मालिकजों आंजों, हाब मा फैसानि खोथा होननानै। ओमफ्राय बेबायदि गोमोनायाव नोंसोर हिन्दी बुजिगोन ना बुजिया, सावथाल रोंगोन ना रोङा होनना सोंबाय आरो जोंखौ। ओमफ्राय सावथाल रोङा जोङो, हिन्दीखौनो बुं, हिन्दीखौनो एसे हायो आं होनना बुंनानै आं रायलायबाय आरो। ओमफ्राय बिदि रायलायनायाव नोंसोर फैसा हरगोन ना जिउ होगोन होननानै सोंबाय थाबाय जोंखौ। जोंनावथ' जेबो फैसा गैया होनबाय आं हौवानि खर'खौबो दांना बुंबाय, आंनाव जेबो फैसा गैया होनना बुंबाय। ओमफ्राय मानि थारैनो एखे साफ्रे सुफ्रे नाख्रे नुख्रे खालामबायानो, हौवाखौ गावथारनोसै। बिदि खालामनायाव बै गद्रेजआ खुलि होनदों आरो। गद्रेज गोदान बायनाय आं बावाखै, मास मोनसेयानो जायाखै। आंनि बिदाया फैनानै आंनो गिफ्ट होलांनाय बे गद्रेज गोदान खाथियाव आंखौ साबिखौ खुलिनो थिनबाय। खुलिबाय आं, बेयाव खुलिजोबना होबाय, अपेनलि 3 दरजाखौ खुलिजोबना होबाय आं। खुलिना गावसोर गोसो बायदि गथ'फोरनि जि, हासबेन्डनि गाननाय जोमनाय, आंनि लांगा दख'ना गासैबो जिनिसखौ गारग्लुंजोब्बाय रुमाव। ओमफ्राय फाखायाव गारग्राजोबनानै उनावहाय जेबो मोनासै नालाय, ओमफ्राय अबाव लकार दङ बेखौ नायजोब्बाय। ओमफ्राय ड्रेसिं आयनायाव दङ लकारा, बेखौबो बे लकारखौबो खुलि जाबाय आरो। ओमफ्राय आं बिराद गोबाव जाबायमोन, बेनि साबिखौ आं दायाखैमोन, मालिकआसो लायोमोन गावसोरनि साफात ग्रुपनि बायदिसिना लेखा दोनो होननानै। दानाबा बिनि मानि बेगाव नायबाय आं, मानि बेगाव नायबा साबिखौ मोनासै। बे समावनो जि नारा नाथा खालामबाय गावखौ, आंखौथ' साबि नागिर होबाय, गावखौ नारा नाथा खालामनो नागिरो आरो। र' होननानै बादा होबाय आं। उनाव ड्रयारखौ बख'नानै सिंनि जा खोना बुस्थु दं बिसिनि साफातनि ग्रुपनि, बेखौ बरनजोबनानै खिथिबाय आं। जोंनाव न'ल' दं, जेबो गैया। जोङो एथ' गिदिर न' थानानै मानो लाख मोनसे फैसा गैया होनना सोंबावबाय। आं बुंबाय, बे न'आ जों लुनाय नङा, मालाय बिहावासो लुना होनाय होननानै जि बुंबाय आं। ओमफ्राय आंखौ बुंनोनो होआ, लासै बुं होनो सुब बुंबाय थायो, आवाज मत करना होनना बुंबाय थायो आरो हिन्दीनि। उनाव सासेयाथो जाबाय, बायद' मने थागबो होनलायलांबाय हारसाबो रायलायबाय, हिन्दीबो रायलायबाय, बर' रायलायासै आरो। ओमफ्राय मोखाङाथ' खोबथेजोबनाय, आं सासेबो सिनायासै। सासे गाहाय, सानैया गोजौ गिदिर सानैया गोगोम खाथेजोबनाय आरो।
ओमफ्राय बे समावनो सासे बाहेरायाव थानाया सार गारि दङ होनना गावसोरनि रावै बुंहरबाय गारि दङ साबि बिबाय आरसि बिबाय इन्सुरेन्स बिबाय बे खोनाखौबो आं बुंजोब्बाय इन्सुरेन्स गैया आरसि दङ ड्राइभिं बिबाय ड्राइभिं गैया होनबाय आं ओमफ्राय आरसिया हर होनबाय गारिनि आरसिखौ लानानै फै जाबाय बे समाव फनबो फैदों बिसिना जि आथुर आरो 10 मिनिटनि सम ओरैबायदि आथुर दानाबा बिसोरो फन फैनाय आथुरजों आंबो आरसि नायगिरनाय आथुरजों हौवानि मानि बेगाव नायबाय बे समावनो आं भटार आइडिजों पान कार्डजों खोमसि नालाय हौवानि बिखुमजों गारखोमाना दोनहरबाय आङो बिसना सायाव गोलैनानै थाबाय ओमफ्राय आरसिखौ बरननो हाबाय आरसिखौ स्केनिं खालामनायमोन आरो आरसिया बेबो स्केनिंसो होननानै आल्लानि गोदनाखौ सेरबाय आंखौ बोरैबा सेरखाबाय गोदनाखौ ओमफ्राय सानाय मोनबाय आं ओमफ्राय आरसिया बोरो होननानै मालिकनाव सोंथाबाय आं बेनो बेयावनो दङ होनबाय थाबाय मानि बेगाव नागिरबाय मोना उनाव बे समावनो फायरिं हरबाय आरो बाहेरायाव थाम होननाय खोनाखाबाय ओमफ्राय ओरैबायदि गोमबाय न'आबो ख्रिं होनजोब्बाय जों थाल मारिजोब्बाय आरो खोमायानो उनाव एकदम फन फैनायबो आथुरथार गावनाबो लाबायना गावस्राबो जि थांनो आथुर बे आरसिखौनो लानानै ओमफ्राय ओंखारबोबाय बिसोरो ओंखारबोनायाव जोङो ओंखारबोबाय नालाय दरजाखौ फांज्रिना गारबोबाय जोंथ' सिंनि रुमाव थाबाय टिभि रुमनि दरजाखौ फांस्रिना गारबाय ओंखारबोनाय थांनाय बायदि नुनानै एसे नायख्रिंखौ हरबाय दरजाखौ खेंनानै बेखौनो जोंखौ बे सिथ्लानिफ्राय फाथिहरबावबाय गावनो फाथिहरबावबाय ओमफ्राय हाब गावफिननो नागिरदों होननानै थाबनो हुबखौ मारिनानै दलद थाबाय जों मबाइलखौ थांनोसै समाव बिसोरो मोथला मोनसे बुदलुनायाव आरसि नागिरनायाव मबाइला गान्दु सिंनिफ्राय थलथब गोलैयो आरो आं गान्दु सिङाव दोनखुमादोंमोन मबाइलखौ खोमसियाव बायदिसिना नागिरनायाव आं मबाइल दोननायखौ गोसोआव दं नालाय बेखौ दोनखुमा हरनायाव बिसोरो आरसि नागिरबाय थानायाव गावसोरनाव टर्च दंना टर्च लानानै आरसि अरिजिनेल नागिरनायाव गान्दुखौ बोदलानायाव मबाइला थल्ल' गबाय मबाइलखौ लांबाय उनाव बे आरसि बरनाय समाव फैसाया 500 दङ होननाया हर 200 दङ होननाया हर 500बाबो हर 200बाबो हर होनबाय सासेया आजावबाय सासेया बियो ओमफ्राय आंथ' होबाय नोंसोरनो दहैनो होबाय आं नै बेगाव गैला होनना खिथिजोब्बाय आं जि थांनो आथुर आरो आरसिखौ लानानै माबाखौनो दुप्लिकेटखौनो लानानै स्केनिंखौनो लानानै ओंखारलांबाय बिसोर बे ओंखारलांनाय बे नाहरनायाव गुलि फाथिहरनायाव जों दरजाखौ मारना थाबाय थाङाखैदां होननानै थाबाय दसे उनाव खोनाबाय पालसारनि गारि गावनाय आवाज जोंनि लांगोनायावबो स्टार्ट होआखै साबिखौबो लांखादों गारिनिखौ फाखानि आलमारि दंमोन नालाय बेयाव दोनखादोंमोन जों लांदाङावनो बेयाव साबिखौ मोननानै लांखादों होमबाबो जोंनि न'आव जोंनि गारिखौ स्टार्ट होआखै आरो स्कुलसिम नारना लांदों बिसोरो स्कुलसिम नारना लांनानै ओरै पालसारबो गाबबाय बे जोंनि गारियाबो गाबबाय ओमफ्राय थांबाय होननानै जों गथ'फोर सानैखौबो बामखांनाबो लानो हाला गिदिर माबाबाय नालाय 10 बोसोर जाबाय सासेयाथ' बामखांनो हायैनि जों उफाय गैया गेटखौ मारिनानै न' खाथियाव मबाइलबो गैला लांजाबाय न' खाथियाव खारलांब्रबबाय जोङो बिबौ जानाय दं बिसोरखौ थांबाय आसरित जादों आरो आं सोरबा मोनथिनाय मानसिफोरासो मावखोना माखो एथ'बां रुम थासेन्दियावबो जोंखौ जों थाग्रा रुमाव लानानै जोंनि गद्रेजखौ बेबायदि बुल्लन हैबाय आरो मा लांफैदों दायो ओरैनो मबाइल गंसे गारि आरसि लांबाय गारिनि आरसि ग्लेमारमोन आरो ओमफ्राय फैसा 700 लानानै थांबाय आरो जोंथ' दायो सोरखौ सन्देह होनो मानसिखौनो सिनाय मोनासै खाथेजोबनाय ओरैनो बिसोरो इलेक्सननि खोथा बुंदोंबाबो केम्पिंनि खोथा बुंदों डाइरेक्ट माबे पार्टिनि होननानै नामबो थांखियाखै जोङो रावखौबो दुसिनोबो थाङा माने जोंबायदि खेथियकनि न'खराव बेबायदि 1 लाख गाहाम दाबिनाया इनायनि खामानि जादों आरो बेफोरो जोङो मावनासो जानाय खुद गावनो खेथि खालामनानै जों गावनो फाननानै जोंनि गथ'खौ फोरोंदों जोङो जोंहा हौवासा गोजा 2 दङ जों गावनो खुद खरस खालामनानै गावनो फोरोंनाय जों गथ'खौ मबाइलखौबो जों बावाखै नैबे अनलाइन क्लास जानायावसो जोङो अनलाइन क्लास खालामनो थाखाय फिसालानो थाखाय जों बायो बे मबाइलजोंनो आं गथ'खौ फोरोङोमोन अनलाइन क्लास दिनै एबसेन्ट जाबाय मैया फोरोंदोंमोन आङो हिन्दी साबजेक्ट जादोंमोन ओरैबायदि दुखुनांथाव जादों आरो जोंबायदि खेथियक मानसियाबो जुदि गावनि जायगायाव गावनि न'आवनो जुदि बेबायदि दम होजानांगौबा जों रावनिबो इनाय खामानि मावालासिनो बेफोरबायदि जोङो जाथायनि सायाव दासिम माने पुलिसनि सेराव साफिदों नामा नोंस्रा जोङो दायो पुलिसनि आखायाव गथायना होबाय मैया फैदों खाथिनि एसआइ असिबो फैदों खबर लाफैदों गामिनि दिनै गोब्राब खबर हरनायाव फैबाय खबर लाफैबाय दिनैबो फैदों
गोबां दुखु जाबाय आरो जोङो दायो सासे खेथियक मानसियाबो माने गामियारियाव थानानैबाबो रायजो जानो हायो ओरैबायदि अबस्था जोङो जिपि हौवासा हा एसे होलांदों बेयावनो एकदम खुद गावनो मावनानै जानायमोन आरो जोङो रावनिबो सायाव थगायनानै जानायबो जोंनाव रेकर्ड गैफेरा रावजोंबो सुथुर जानाय जों रेकर्ड गैफेरा जेराव खिथागा जोङो हौवा हिन्जाव सानैजोंनो मावो गायो फानो जोङो उदालगुरियाव फानहैयोमोन आरो मैगं राङागरा समाज आफादाव बुंनो थाङोबा मख'थाव जोहोलाव दङ माजबा समस्थिनि बिथां सरन बर' MLA बिथाङा निस्सय बे हाबाखौ मावनांगोन आरो बेनि सेराव दंबावो जोंनि सागानगिरि धीरेन बर' बिथाङाबो बे गामिनिनो बिथांनि गामियाव एसेबां गोजौ थाखोनि बिबान थासेयावबो दाखायथि भाबै जोंनि गामि समाजाव हाबनो हादों बियो अननाय जादों होननानै आं दिनैनि समाज आफादनि जानानै फोसावहरनाय जाबाय राङागरा समाजाव जि जाथाय जालांबाय बे जाथायनि सायाव थाबैनो गाज्रि मानसिफोरखौ हमनानै जेल जाहोनांगौ नङाबा फासि जाहोनांगौ बेखौ गामि आफादनिफ्राय आं गणतान्त्रिक अधिकार हिसाबै जोंनि मोनथाय हिसाबै आं खावलायबाय आसा जोंनि खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोआव थानाय जि राङागरा गामि बे राङागरा गामियाव मैया हरनि समाव जि मोनसे जाथाय जाबाय बे जाथायसालियाव जों दख'रा आफादनि हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' सार आरो जों दख'रा जयै फैनानै दिनै खौरांखौ सुलु लाफैदोंमोन दा बेनि गेजेरजों जों बेखौनो बुजिनो मोन्दों जे गोबाव समनि गेजेराव जोंनियाव बेबायदि जेबो जाथाय जाथ'वाखैमोन नाथाय नैबे जाथायखौ जानायाव जों खाजामाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों गोख्रों रावजों सोंखारिनो लुबैदों खारन जाथाय जानाया दिनैसिम 24 घन्टा जानो थांगासिनो दं दा बे समावबो प्रसासना दायनिगिरिखौ दिनैसिम हमनो हायाखै खारन दायनिगिरिखौ हमनो थाखाय गोबां क्लु बिथांमोना मोनलांबाय जेराव मबाइल मोनलांदों आरो जेराव बाइक मोनदों दा बेफोर क्लुफोर थासान्दियावबो दिनै नैबे 24 घन्टा जानो थांनायावबो जुदि उदालगुरिनि जि प्रसासन बिथांमोना जुदि दिनैसिम बे समसिम जुदि हमनो हायाब्ला जों आसा खालामदों उननि समफोराव जों गणतान्त्रिक भाबै दख'रा हिसाबै जि राहा लानांगौ जों बेखौ लागोन आरो जों बेखौल' बुंबावनो लुबैदों जे गोबां ससियेल मिडियायाव जों नुबाय थादों जे जोंनि जायफोर राजखान्थि भाबै जोंनियाव गोबां दङ दा बिनि गेजेराव जाय जाथाय जाजाग्रा दा बिथाङा जोंनि UPPL सापर्टारमोन नाथाय जों ससियेल मिडियायाव बेखौ नुबाय थादों जोंनि UPPL सापर्टार बिथांमोनखौ गोबां समाव न' बां सिफायनायजों लोगोसे लामा दथाफोराव बेबायदि एटेक खालामनायखौ नुदों जों बे समाव बुंनो नागिराखै जे उमुक राजनितिक दोलोआ खालामदों बेखौ जों बुंनो नागिराखै नाथाय जाथायखौ नायनानै जों बेखौ नुबाय थादों जोंनि UPPL दोलोआव थानाय जायफोर खामानि मावग्रा बिथांमोना गोबां बे समाव दुखु खस्थ' मोननांबाय थादों जों आसा खालामदों दख'रा हिसाबै बा UPPL जों सापर्टार हिसाबै उननि समाव बे जानो हाया जों दख'रा हिसाबै बेखौ जों गोख्रों रावजों सोंखारिबाय जायखि राजनितिक दोलानो जाया मानो बे जाथाया जानो मोना जों बेखौ दख'रा हिसाबै गोख्रों रावजों सोंखारिनाय जाबाय।